Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय। सो दिनैनि भिडिअआ एकदम बम ब्लास्ट भिडिअ एटम बम माने आंनि बिराद खुसिनि दिन दिनैयो। आंथ' नोंथांमोनजों एभ्रि मोमेन्ट जेनेबा आंनि जितु हेपिनेस आं बेखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामो एज ए फेमिलि मेम्बार हिसाबै इउटुबखौ आरोना। ओमफ्राय बेखायनो आंहा जितु मा होनो जिडि प्रडाक्शन चेनेल दङ बेयो आं गुगल एडसेन्स पिनखौ 4 टाइम्स जाबाय खोमा एप्लाइ खालामनाया फैयाखैमोन आरो मानोथाय मिथिया फार्स्ट टाइमावबो आंहा बिदिनो जादोंमोन। जुदि सोरबाफोर नोंथांमोना गोदाना जुदि खालामदोंबा जेबो नङा गिनाङा फैगोन लासैनो एसेबां हांखुर जानाङा एसे पेशेन्ट थानांगौ मानसिया अब्लासो you know what I mean that मा होनो आङो 4 टाइम्स जाबायमोन नै दायो सफैबाय आंनि गुगल एडसेन्स पिना जिडि प्रडाक्शननि। ओमफ्राय दा आङो बुंनो होननानै सानो माखौ बुंनो होननानै सानो बहुत मानसिफ्रानो आंखौ कमेन्ट्स खालामनानै खिथाहरो जे आब' इउटुबनि बागै एसे खोन्थाना हो एसे बुजायना हो इदि होननानै। आंहाबो एसेबां A to Z नलेज गैया बाट स्टिल आंहा जिमानखिनि एक्सपिरियेन्स दङ इउटुबावहाय बा इउटुबजों बेखिनिखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन जा हायो। मा होनो आंहाथ' गेमस्रि दैमारि चेनेला अलरेडि मनेटाइज जाखाबाय। ओमफ्राय बेयावहाय जितु आङो बेंकनि डिटेल्स होदोंना बे बेंकनि डिटेल्सआ आंहाथ' एकाउन्टआ जेनेबा आंनि नामावहाय आं होखादोंना गेमस्रि दैमारि चेनेलाव जेनेबा बिसोर जुदि आंनि जितु पेमेन्ट फैयो बे आंनि बेंक एकाउन्टआवनो फैयो जिहेतु। ओमफ्राय दा जिडि प्रडाक्शन चेनेलाबो जेनेबा आंनि मोननै चेनेल जाहैबाय गेमस्रि दैमारि आरो जिडि प्रडाक्शन। खिन्थु बे जिडि प्रडाक्शननि जिहेतु मनेटाइज जाबाथाय आंनि दा बे पिन जितु गुगल एडसेन्सनि पिन ना सिक्रेट नाम्बार बे सिक्रेट नाम्बारखौ जेब्लानोखि आं बिसोरनो होगोन अब्लाना बेयावहा बेंकनि डिटेल्स होनांगौ जायो। बे बेंकनि डिटेल्सआवहाय आंनिनो नेमजों बेखौ आरो आङो होफिननो हाया माने गेमस्रि दैमारि चेनेलावहाय अलरेडि आंनि बेंकनि डिटेल्सखौ होनाय दंखायो गेमस्रि दैमारि होननाय नामाव। ओमफ्राय दा बे जिडि प्रडाक्शनावहाय आंनि नामाव मोननै होजाया माने बेंकनि डिटेल्सखौ। बेखायनो आं सानबाय मा जोंहा मामानि जितु बेंकनि डिटेल्स बेखौहाय आं होगोन होननानै। मानो होगोन आं बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनो। मा होनो जोंहा मामाया आं फार्स्टआव सानदोंमोन आरोना जोंहा टेक्लानो होनो होननानै बाट आं सानबाय मा टेक्लायाथ' दा फरायगासिनो फरायनाय मानसिनियाव जुदि एसे फैसा थायो अब्लाना एसे बियो इदि जायोना फरायनायाव बारा माबा थाया। बेखायनो जानाय नङा बेनो होबा जानाय नङा इदि होननानै आङो जोंहा मामानि एकाउन्टखौ होगोन होननानै सानबाय। आरो नोंथांमोना साननो हागौ बाबाखौ मानो लाबोआखै होननानै लिस्टआवहाय बाबानिखौबो होनो सानदोंमोन आङो बाट मालाय बाबाया गावनि बिजनेसनि माने लेना देना जाबाय थायोना माबायावहाय बेंकआवहाय। बेखायनो आं सानबाय मा आंनि फैसाया उगुल थुगुल जागोन माने थिहै थानाय नङा इदि होननानै सानबाय आरो आं। खिन्थु जोंहानि मामानि जितु एकाउन्ट दङ बियो माने बाराद्राय लेना देना थाया आरोना एकदम मालाबा नांगौ इमारजेन्सि नांगौ जाबासो लायो। इभेन एटिएमआ दाबो आंनियावसो दङ। आङो दाबो गोसोआव दङ दे आङो उदालगुरि आं जेब्लानोखि उदालगुरि कलेजाव फरायो बे टाइमनिफ्रायनो मामानि एटिएमआ आंनियाव ओरैबायदि ट्रास्ट खालामो टेक्लानिख्रुइबो बांसिन ट्रास्ट खालामो। बेखायनो आं बैखिनि ट्रास्टनि जितु फिथाइ बा रिटार्न गिफ्ट हिसाबै आङो जोंहा मामानि एकाउन्ट नाम्बारखौ होगोन बेयावहाय। स' मान्थलि जिमानखिनि जा एसे हायो जेनेबा ना जिमानखिनि जा एसेथ' नङा $1 $2 बाथ' इउटुबा हरा माने $100 जानांगौ पार मान्थ। जेनेबा मानसिफ्रा बहुतानो मिथिया जेनेबा इउटुबावहाय पार मान्थ फैसा मोनो नामा साख्रिनि बायसा। औ मोनो जुदि नोंनि चेनेला आर्निं खालामो। जेनेबा नों जुदि सानफ्रोमबो भिडिअ होयो नोंनि भिडिअआ जुदि भिउस जायो अबभियासलि नोंहा मान्थलि आर्निं फैगोन। ओमफ्राय खिन्थु बे मान्थलि आर्निंआ 100 जानांगोन बा $100 एबभ जानांगोन अब्लासो नोंनि एकाउन्टआवहाय USA निफ्राय इन्डियावहाय हरो 21आव एभ्रि मान्थ 21 डेटआवहाय हरो। ओमफ्राय बे जोंनि आं बेसा मिथिया माने USA निफ्राय 21आवहाय हरो जोंनि इन्डियायाव। ओमफ्राय इन्डियानि जितु बिसोरजों कानेक्टेड ना बिसोरो जोंनि जितु ब्रान्च जेनेबा आंनाथ' SBI ना बे SBI आवहाय बिसोरो सोना हरसिगोन इदिनो 22 25 इदियाव सोना हरो आरो मालाबाथ' आं 21आवबो मोनो बिदि आरोना।
होमबाना मा जागोन मामानियाव दोनबाथाय पुरा माने थिहै थागोन जेब्लानोखि आंनो नांगौ जायो होमबाना आं फ्लुट बरननो हाबाय एटिएमआथ' आंनियावसो दंखायो खिन्थु आङो बे फैसाखौ माने आं बिदि बुङा जे मामा बाहायनाङा नोङो आंनोनो दोननांगौ बिदि नङा आरो मामाया गोसो मथे बाहायनो हागोन मामाया गोसो मथे लानो हागोन आं बिनो माने रिटार्न गिफ्ट होबाय मिउजिक बिराद जोहोलि बिराद हेपिनि दिन नालाय बिराद खुसि आरो ओमफ्राय आं दायो न'आवसो दंफैयो जिहेतु न'आबो कमप्लिट जायाखै जोंहाना आं दासो इन्टेरियर बिखौ खालामगासिनो एसेबां हाइ फाइ बनायाखै माने एसे माबा आरो एसे डेक'रेट खालामदों जिहेतु बाबाया जोंहा बिराद खस्थ' खालामनानै बानायनाय न' बेखौनो एसे डेक'रेट खालामनो नागिरदों नै दाबो नुगोन मिरराव रिफ्लेक्सन मा होनगोन मिरराव नुजागासिनो ओइलायथिं कनस्ट्राक्सन एसे सोलिगासिनो ओमफ्राय मा होनो इउटुबनि बागै आं एसे खिथानोसै इउटुबखौ नोंथांमोना जुदि खेवनो सानदोंबा बा नोंथांमोना सानदोंबा जे आंनाव बेखिनि क्वालिटिया दङ आंनाव बेखिनि सेल्फ कनफिडेन्टआ दङ अब्लाना निस्सय खेवजायो इउटुब खेवनायनि जेबो टाइम थाया जेबो माबा थाया नोंथाङा जुदि खेवनो गोसो खेवबानो जाबाय बाट बि रेगुलार ना जेनेबा नों माबा मोनसे खामानिखौ लादोंबा बेखौ नोङो मा होनगोन बेखौ टाइम पास हिसाबै लानाङा मानो होनोबा इउटुबा मोनसे ओरैबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म जेरावहाय माने गावनि नलेजखौ मालायनो होनानै बा जिहेतु इउटुबावहाय बिराद गुबुन गुबुन कन्टेन्ट थायो जेनेबा नों गावबा गाव गोसो हिसाबै कन्टेन्टखौ होजायो जेरैहाय संनाय खुरनाय सोरबा टेकनिकेल माबा होयो सोरबा रेसिपि होयो सोरबा आरो बिदिनो इन्टारटेन खालामो कमेडि भिडिअसफोर खालामनानै बेबायदि आरो बिराद रोखोमनि कन्टेन्टस थायो बेयो नोंथांनि सायावसो डिपेन्ड खालामो जे नोंथाङा माबे कन्टेन्टखौ लानानै भिडिअ खालामनो ना ओमफ्राय जेनेबा नोंथांमोना साननो हागौ जेनेबा जुदि कन्टेन्टखौ जुदि चुज खालामनासो लानोबा माथो गावनियानो माथो मालाबा जानायबो होयो मालाबा बेरायनाय होयो मालाबा बिहाइन्ड दि सिन होयो बेखौ आंना बिदिनो माने चेनेला आंनि चेनेलाव जिथु एबाउट थायोना नोंथांमोना आंनि गेमस्रि दैमारि चेनेलावहाय क्लिक खालामनानै एबाउटआव थांबाथाय मोनखागोन बेवहाय मा कन्टेन्टनि भिडिअ होगोन आं बेखौ आं लिरनाय दंखायो माखासेया बुङो जेनेबा नोंनि भिडिअआ उगुल मुगुल माथो मालाबा संनायनि मालाबा बेरायनायनि बिदि होजायो गोसोसो आरो जुदि स्टेन्डार्ड खालामनोबा मोनसेल' कन्टेन्टजों थांबाय थानोबो हायो आरो ना बरिया जायो बिदिबाया बिराद हेपि आङो दायो जोंहाबो मामा बाबाया उन्दुबाय आं दायो मोनानि खैथा जाखाथाय टाइमाबो गैला मिथिला मोना टाइमावसो भिडिअ बानायगासिनो स' नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनो आंखौ एसेबां सापर्ट होनायनि थाखाय आरो आं नोंथांमोनखौ हाजासे बेबायदिनो इन्टारटेन खालामलांबाय थागोन आरो जेरैहाय नोंथांमोना गेमस्रि दैमारि चेनेलखौ अननाय होदों सापर्ट होदों थिग बेबायदिनो आंनि गुबुन मोनसे चेनेल जिडि प्रडाक्सनखौबो नोंथांमोना अननाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय बेखिनियानोसै थेंक इउ बाय बाय ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय रिं लाइटखौबो लाबोनो बावगारदो बाट आंनि रुमनि लाइटआनो बरिया जोंखादो नै ओमफ्राय हमनायावहाय डिस्टार्ब जादों आरो बेखायनो आङो पुरा माने आखाइजों हमनानै खालामबाय बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा भिडिअ क्वालिटिया एसे बोरैबा जानो हागौ इउटुबनि बागै आं जा एसे हायो आरो खेबसे बुंबावना होनोसै दोनथ'नो गोसो गैथ'ला नोंथांमोनजों आं कानेक्टेड जानानैनो कानेक्ट जानानैनो थानो लुबैयो जिहेतु ओमफ्राय नोंथांमोना जुदि इउटुब चेनेल खेवनायावहाय जुदि पेरेन्टसा जुदि नोंथांमोनखौ सापर्ट खालामथ'वाखैबा जेबो नङा सिन्था खालामनाङा जेब्लानोखि नों नोंनि आथिङाव गसंनो हागोन जेब्लानोखि नोङो जा लुगैनानै नोङो जा थांखि लानानै नोङो इउटुब चेनेलखौ खेवदों बेखिनि थांखिया जेब्लानोखि जाफुंगोन ना बे टाइमावहा माने नों बुंबाय थालायलायनाङा जे आंखौ सापर्ट खालाम होननानै अभियासलि नोंनि पेरेन्टसा अट'मेटिकेलि माने नोंखौ माबा खालामगोन सापर्ट खालामगोन जेरैहाय फर एग्जाम्पल जेनेबा आंनिया
आङो लास्ट इयार मास्टार डिग्री कमप्लिट खालामदोंमोन लास्ट इयार 1 year जाबाय नै ओमफ्राय मास्टार डिग्री कमप्लिट खालामनानै आं बिराद इउटुबारफोरनि भिडिअ नायो जेनेबा व्लग भिडिअसफोर बा जियानो जा भिडिअ बिदि नायोमोन आरो आङो ओमफ्राय बेवहाय आं साननानै दोनखादोंमोन जे आङो इउटुब चेनेल माबा खालामसै स्टार्ट खालामनोसै बा व्लगिं बा जिखुनु भिडिअ बिदि आरोना बिदि साननानै दोनखादोंमोन आङो आइडिया आखाया सालायबाय ओमफ्राय मा जाखो आंहा जुनावनो जोबदोंमोन जुनावहाय जोबनानै 2019 नि जुनावनो जोबदोंमोन जिहेतु जुनावहाय एग्जाम जोबनानै आङो न'आवहा फैबाय ओमफ्राय न'आवहा फैनानै आङो आगस्टआवनो माने आफ्टार 1 month न'आवहा थाफैखांनानै आं सानबाय मा आं ब्लगिं स्टार्ट खालामनोसै मानो होनना बुंबा आङो बे टाइमावहा केमेराबो गैयामोन जेबो गैया आरोना जेबो बिदि रिं लाइट सिंलाइट इदिबो गैया ओमफ्राय आं सानबाय मा आंनि फनजों आं स्टार्ट खालामगोन बे टाइमावहा दायो जितु आं टेक्लानो होबाय आइफन XS Max जितु जेनेबा आइफन 10 आरोना बेखौहाय फार्स्ट नङा बै टाइमाव बे फना दंमोन आंहा खिन्थु आङो आंनि जितु कानका भिलेजनि आंनि जितु फार्स्ट एपिसड जितु गेम्स दैमारि चेनेलाव होदोंमोन बेखौ आङो DSLR दोसो खेबनाय दे मानो होनना बुंबा आं एडिट जेबो खालामनो रोङामोन बे टाइमावहा ओमफ्राय बे DSLR दो खेबदोंमोन आंनिनो लोगो सासे JDX होननाय जोंदाव दैमारिना बर' बिदि आरोना टाइटेलखौ आं एसेबां गोसोआव गैला बिथाङानो खेबनानै होदोंमोन ओमफ्राय बिथाङाथ' बिदिनो जेनेबा गावबा गाव खामानियाव बेस्थ' थायोना ओमफ्राय गावबा गाव खामानियाव बेस्थ' थानानै माने आंनि भिडिअखौ माने बिथाङा एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन ओमफ्राय बिदिनो माबा मोनसे प्रब्लेम जानानै बेसेबां 3 month अक्ट'बरावसो माने रिलिज होनाय जाबाय माने बे व्लग भिडिअखौ आरोना आपल'ड होनाय जाबाय ओमफ्राय आंहाथ' माने देहायाव नांबाय जिथु खामानिखौ आं स्टार्ट खालामगोन बे खामानिखौ आं रोङानो बुजिबायना माने ब्लगिं खालामनो रोङो बा एसेबांबो एक्सपार्ट नङामोन आरो फार्स्ट टाइमावथ' बयबो जेनेबा माबा जाखायो नार्भास जाखायो कुनु खोथा गैया खिन्थु ब्लगिं खालामनायजोंल' आंनि खामानिया जोबाखैमोन ब्लगिं प्लास आं एडिटबो खालामनो रोङामोन खालि ब्लगिंजोंल' जाया मोनसे इउटुब चेनेल खेवबा जेनेबा नोङो मोजाङै एडिटबो खालामनो रोंनांगोन नोंनि भिडिअआ एसे क्वालिटि थानायबो जानांगोन स' देट नोङो भिउवार्सफोरखौ बोनानै लाबोनो हायो माने जेनेबा भिडिअखौ नायनाय लोगो लोगो मोजां इदि जालायनाय आरोना ओमफ्राय आं बहुत माथा मारिबाय बिदिनो आंथ' मबाइलाव बिराद लुड' गेलेयो ओमफ्राय आं सानबाय लुड'खौ गेलेनानै ना फैसा खामायनो हागोन ना मा जागोन भाई आङो मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय बेखौ गेलेबाय थाबा आंहा जानाय नङा बेखौ गेलेबाय थाबा मा जागोन पुरा न'निया सोरबा साख्रियालानो हाबा हरगोन न'आवहा ओंखाम ओंख्रि संनानैल' जाबाय थानांगोन इदि होनना सानबाय आं ओमफ्रायथ' आंहाथ' बिराद बादुलि ओमफ्राय आं सानबाय नङा बिदिबा जानाय नङा आं मोनसे गावनि आथिङाव गसंनानै माबा मोनसे खामानि मावनो हानाय बिदि खामानि सोलोंना लानांगोन बिदि सानबाय आङो ओमफ्राय उनावहाय आं बेखौ बुङाखै दे खिन्थु हाउसवाइफफोरा जे माने उदां जायो हौवानि सायाव जायो आं बेखौ बुङाखै माने बे मोनसे आंनि अपिनियन आरोना जेनेबा आंहा गोसो गैया जेनेबा मालाय जेनेबा हौवाया मावनांगौ हिन्जाव मावनांगौ बिदि आरोना इकुवेल जानांगौ माने जेब्लाबो जेन्डार इकुवेलिटि थानांगौ माने सब खोथायावनो बेखायनो आं सानबाय मा फिसाबाबो दै 10 थाखा खामायबाबो गोसोआ मोजां नाङो जेब्ला नों गाव खामायो दै बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि खेवनो सानगासिनोबा खेवबानो जाबाय आरो जिहेतु जोंनि बिमा बिफाया एसेबां गोरों गोरा नंखाया आरो बांसिनानो 100आव 95% जोंनि जिथु फेमिलिफोर दङ बा पेरेन्टसफोर दङ बिथांमोना बारा एसेबां फरायनाय मानाय इदि गैखाया जिहेतु बिसोरो माने मिथिया इउटुबा मा बुस्थु इउटुबनिफ्राय माबायदि आर्निं खालामनो हायो बिथांमोना मिथिया बेखायनो लासै बिथांमोनखौ बुजायलांबाय था अब्लानो अबभियासलि पेरेन्टसफोरा सापर्ट खालामखागोन आरो बेबायदिनो नोंथांमोनाबो भिडिअ बानायनो स्टार्ट खालामबानो जाबाय आरो आंबोथ' दायो लाइक अन दि वेसो ना जेनेबा आंबो प्रसेसआवसो दङ कमप्लिट जायाखै प्रसेसा डाउनलड जागासिनो डाउनलडेड जायाखै आरोना ओमफ्राय
नोंथांमोनाबो फैफादो आंजों ना मा होनो नोंथांमोनाबो स्टार्ट खालामदो जाखिनि हायो आंबो हेल्प होगोन नोंथांमोनखौ जेबो नङा आरोना जों गासिबो मानसि आरो सोरबा मानसिया आंखौ कमेन्ट्स खालामो जे नों सासे एक्ट्रेसनि एटिटिउडआव था आरे भाई दिनै दङ गाबोन गैया जिउआ मिथिबायना एसेबां एटिटिउड एसेबां इग' लानानै मा मोननो जेनेबा ना बेखायनो माने आं सानो मा we all are same as human being ना जों समान गासिबो समान बेवहाय जेबो डिफरेन्स गैया जिहेतु आरो आं बेखौ बुङाखै जे गासैबो इउटुबाव बिराद फैसा बिदि नङा भाई मिथिबायना फार्स्टआव रोंनायखिनिखौ फरायग्रो माने जाखिनि दुनियावहाय जा रोंनांगौ थायो जा मिथिनांगौ थायो बेखिनिनि थाखाय फरायनाया बिराद गोनांथि फरायाबानो जे सोरबा दङ सानै साथाम नङा दङ दिसुन वर्ल्डआव बहुत मानसियानो फरायाबाबो साक्सेस जानाय बाट बिदि होननानै जे जोङो फरायालासिनो पुरा बिजनेसाव नांगोन जोंबो साक्सेस जागोन बिदि नङा माने नलेजखौ नांगौ दे फरायनायखौ सार्टिफिकेटनि थाखायल' फरायनाङा नांगौ इभेन आंहाबो एसेबां नलेज गैया दिसुन आंबो दासो माबा खालामगासिनो ना बिदि आरो आंबो बर' मिडियाम फरायनायसो अब्लाबो दा मा होननो जोंनि बिमा बिफाया जोंनो हानाय मानि बहुत माने बुंनानै फोजोबनाया बहुत हेल्प होदों जोंखौ बेसांखिनि सफायनायावहा जेनेबा बेसांखिनि फरायनो मोनदों जिहेतु इउनिभार्सिटि माने गानो मोनगोन होननानै जिबनाव सानाखैमोन बाट बिमा बिफानि नाजानायाव गानो मोनबाय दिनै बेखायनो आं जोंहा मामा बाबाखौ बिराद साबायखर बावरो आरो आं बिराद लाकि फिल खालामो बिसोरखौ मोननायनि आंनि जितु पेरेन्टस बिराद सापर्टिभ जेरावबो बिराद मोजां आरो बिराद गोलावद्राय बुंबाय आङो बाकिखिनिखौ नेक्स्ट भिडिअआवहाय रायलायगोन मोनसे भिडिअआवनो गासिखौबो रायलायबाय थाबा मा जानो ना स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय